মাছ ল'ব আহিছোঁ এই যে মাছ ল'লোঁ তাৰপিছত নতুন বছৰ ন আজি 31 কালি 1 তাৰিখ সেইটোৱে মানে মানাম আৰু 7 কেজি দুটা এটা ব্ৰিকেট আৰু এটা কিবা গ্ৰাছ কাপ দুটা মিলি পেলাই হা পাৰ কেজি 250 কৰে থ্যাংক ইউ हालौदल फुख्रिनि ना बोसोर गोजाम जोबनायनि 2025 मायथाइखौ जोङो नैबे नाजों बिदाय हरनो नागिरदों औ लाबाय नै मथा मथि दंबावो जोङो दा नैबे मानैजों 7 केजि आरो दंबावो मासे 3.5 केजि जानाय जों लाबाय माबायदि जागोन माजों जागोन जानाया माने रुहाबथानसै एकदम दुन्दिया बानलु होनानै बोसोर जोबनायनि आरोखि 2025 मायथाइखौ बिदाय होनसै जोंनो नाजोंनो बेसेबां दामाव 250 केजियाव केजि लाखो गासै जोङो दंबावो गासै 15 केजि जासिगोनदां औ बोसोरै लांफैखायो नोंथां बोसोरै लांफैनाय जायो माबायदि टेस्ट जायो बे फुख्रिनि गोथाव मोजां टेस्टआनो जायो दे थेंक इउ गोजाम बोसोरनि बयनिसिमबो जोंनिफ्राय खुलुमनाय थाबाय जोङो स्टाफनिफ्राय फैदों सेटि स्टाफ जों दिनै माने गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे बे नाजोंनो जोङो बोसोर गोजामखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय जोङो आखायाव लादों जोङो 5 केजि लाबाय एसे मानैजों 5 केजि जादों मानैजों 5 केजि 300 ग्राम जादों बेसेबां मोनदों ओरैनो बिराद खम रेटआव मोनदों जोङो 250 आव मोनदों पार केजि बिराद रंजानाय मोनदों जोङो बेयो जाहैबाय माबा ब्रिकेट जाहैबाय नैबे जाहैबाय माबा काटला थैंक इउ आरो गाबोननि उनाव 2022 गोदान बोसोर फैगासिनो बेनि सिगांनो दिनैहाय आलादरनि नैबे दैलाव फुख्रियाव नोंथांमोना ना बोखांदों बेनि सायाव बे थुलुंगाफुरि फिसारि टेंकआव एभ्रि इयार 31 डिसेम्बर बेयाव बिसोरो रायजोयैनो ना बोखांनानै बिसोरो फानो एसे ओमफ्राय बाकिखिनिखौ बिसोरो गावसोरनि गामियावबो रानना हरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौनो फोरमायो जे बिथांमोनहा नेचारेलि जितु रिसोर्सखौ बाहायगासिनो बेहाय बिराद मोजां माने बेहाय जों एबारे डिपार्टमेन्टनि थ्रुयैबो गोबां हेल्प खालामबाय माने थोजासे हायाबाबो जिखिनि हायोमोन जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सेन्ट्रेलनि मोननै अर्गेनाइजेसननि थ्रुयै जों बिसोरनो पेन कालचार होबाय ओमफ्राय प्लास बिसोरनो जों दाना आरो फनानि बेबस्था खालामना होबाय आरो फैगौ समाव फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोनखौ जोङो जौगालांनायाव गोबां हेल्प होबोगोन आरो मोजां प्रजेक्टखौ जों लानो थाखाय बेहाय सिन्था सरसा खालामगासिनो बेनो बेसेनोसै ना देरनायनि माबाफोर मुलियाथ' ना देरनायनि मुलि बेहाय होनाय जायाखै बेहाय नेचारेल फिडानो एभेलेबेलखा बेहाय प्लेंटन्सनि अभाब गैया बेहाय एनि टाइम सान्दुं नांबाय थायो नालाय जों माने नेचारेलि ग्र' खालामनो नागिरदों बेहाय माने बिदि मेडिसिननि थ्रुयै माने जों ग्र' खालामनो नागिराखै नर्मेलि ओरैनो जोङो लाइमिं खालामनांगौ गेजेर बेफोरखौ जोङो ओरैनो साइन्टिफिकेलि जों होयो बिथोन जेन'बा सार होआबाबो सुनैफोरखौ होनांगौ बेफोरखौ जोङो साइन्टिफिकेलि मालाबा ट्रेनिं होनाय जायो बिथांमोननो गेजेर सम फैबाय थानाय समाव फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय आरो हेफाजाब होलांबाय थागोन निस्सय जों हागौमानि जोंनिफ्राय हेफाजाब होलांबाय थागोन आरो नै दा थाबैनो जोङो मोजां मोनसे प्रजेक्ट लानो नागिरदों बेहाय सिन्था सरसा खालामगासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्टआव गोजोन्थों हालादर जोंनि गामिया बोसोरफ्रामबो दिनै 31 तारिखआव 31 डिसेम्बर बेवहाय जोङो नाखौ हमनानै जिहेतु गामियाव राननानै जायो आरो बेनिफ्राय जिहेतु ना एसे आग्लायनायखौ जोङो खाथि खाला ओनसोलनि मानसिफोरनो जोङो जाय बायनानै लांग्रा फैयोबा जोङो फानहरनाय जायो आरो बेखौ जोङो दिनै 31 तारिख आरो गाबोन 1 तारिख जिहेतु जानुवारि बे 1 तारिखसिम जों साननैनि थाखाय 250 थाखा पार केजि बेवहाय जोङो फाननो होननानै थांखि थि खालामदों आरो बेबादिनो जों फानबाय थादों आरो दा बेखिनियानो नाया ओरैनो बे सिलभार ओमफ्राय कमन काट
ओमफ्राय राजकाप बेखिनि बेफोरो ओमफ्राय बाखि फिसा फिसौ ओमफ्राय माखासे नेचारेल ना दङ बे नेचारेल नाखौबो जोङो माखासे एसे रेट दङ बे रेटजों जोङो माबा फानहरनाय जायो आरो बे फुख्रिखौ माबोरै सामलायो नोंथांमोना गामियारि बेखौ जोङो हालादल गामिया जों मोनसे कमिटि दं थुलुंगाफुरि फुख्रि होननानै मोनसे नाम दङ हालादल गामिया बे रायजोयैनो बेवहाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओमफ्राय बेवहाय मेनेजिं कमिटि दङ बेहाय जोङो सामलायगासिनो बे हालादल गामिया बोसोरफ्रामबो दिनैसो प्रथमबार हमजेनदों दिनै बे बोसोरनि थाखाय दिनै प्रथमबार 31 डिसेम्बराव बेनिफ्राय जोङो बे नाया बेसेबांसिम थागोन बेखिनिसिम हमजानायखिनिखौ जों हमनानै फानहरो आरोखि ना फुवान दोननाय जायो नामा ना फुवान बोसोराव ना फुवान दोनो बोसोराव बिदिनो 6-7 कुइन्टेलसो बिदिनो ना फुवान दोनो जोङो बोसोरफ्रामबो ओमफ्राय बेसेबांसो केजि केजि माने कुइन्टेल हिसाबै जोङो 6-7 कुइन्टेलसो बिदिनो ना दोनो जों बोसोराव बेसेबांसो बिगा दङ बे बिगाया बे जोंहा 50 बिगा दङ बेहाय जोंहा बेनि थाखाय जोंहा फाट्टाबो दङ बिनि जोङो गभर्नमेन्टनो जोङो रेभिनिउबो होयो टेक्स होयो फाट्टा होयो बे प्रफिटनि खेथ्रआव माबायदि प्रफिटआ जोंहा ओरैनो बेखिनि रेटआ जोंहा दिनै साननैनि अनगायैबो गाबोन समफोरनिफ्राय जोंहा रेटआ आलादा जायो माखासे जोङो फायखारिनो जोङो कन्टेक्ट बादि थिखा बादि होयो फायखारिफ्रा जोंनिफ्राय बेबादिनो 250 बे रेटआवनो जों हमनानै लाङो ओमफ्राय बिथांमोना मा रेटआव फानहैयो जोंथ' मिथिया आरोखि बे बाजार रेट हिसाबै बिथांमोना फानहैयो जोङो बोसोराव बिदिनो 4-5 लाखसो बिदिनो खामायो आरोखि बोसोराव प्रफिट जायो जोंनि हालादल गामियाव बिनि गेजेरावबो जोंहा खरसा दङ माखासे जोङो रायजो राजाफ्रा गामिफ्राथ' जोङो डिउटि नेनो हाया माखासे जोङो माबा होयो सखिदार बादि दोनो सखिदारानो दोनो जोङो बोसोराव बिदिनो खरसा जायो सखिदार दोननायाव मास मोननैनि थाखाय जोङो दोनो माबाखौ ना हमनाय टाइमाव सखिदारखौ दा बेवहाय जोंहा खरसा दङ माखासे ना फुवान होनाय बेयाव खरसा दङ दिनै बोखांजेनबाय नाखौ नोंथांमोना दिनैनि उनाव जायखिजाया समाव ना लांफैबा बेयाव मोनगोन निस्सय बे फायखारिफोरनियाव मोनगोन आरो फायखारिफोरनो जों रायजोआथ' हमनानै हरनो हाया जों फायखारिफोरनो थिखा होयो आरो बे फायखारिफ्रा हमनानै लाङो माबागोन आरोखि फानहरगोन बिथांमोना फायखारिफ्रा हमनानै नाया बेसेबां केजिसिम देरदों दाथ' दिनै दा नुनो मोन्दों दा 5 केजिसो जानाय नुनो मोन्दों दा हमनानै मोनबाय 5 केजिसो जादों निस्सय बेनिफ्राय हयथ' गिदिरसिनबो थानो हागौ जों मोनथ'वाखै जायखिजाया रोखोमनि नाखौनो फिसिनाय जायो जायखिजाया रोखोमनि नाखौनो जों बे हगारो मिसल आरो माखासे नेचारेल नायाबो दंखायो जोंनाव ना फिथिख्रि ना थेंगोना बेफोरबायदि जिहेथु जोंनि ओनसोलाव मा नाखौ मोनो बे नेचारेल नायाबो दं आरो माखासे जों माबानिफ्राय बेबहार खालामनाय आदार महरै जोङो देग्लाय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय अननाय मोनदों फिसारि डिपार्टमेन्टनो जोंनो ना दाना होफैदों ओमफ्राय लोगोसे फिसारि डिपार्टमेन्टआ जोंनो ना फावनाबो होफैदों बे ओमफ्राय माखासे ना फुवानखौ एसे बेंख'नानै दोननो थाखाय मुसारिबो हरदों बिथांमोना बे फिसारि डिपार्टमेन्टआ ओमफ्राय नाया जेब्ला एसे देरो होमब्ला जों बे नेचारेल माबा गेवलाङो बेहाय हगारनाय जायो आरोखि ना फावनाखौ एसे खम रेटआव फानदों होननानै मा उद्देश्य लानानै फानदों खम रेटआव फाननाया बेनो उद्देश्यआ जों जिहेथु बोसोराव खनसे जोङो नाखौ गामियानो जायो नालाय ओमफ्राय गामिनि खाथि खालानो थागिबिफोरनि थाखाय जोङो नाखौ खम रेटआवनो बे साननैनि थाखाय जोङो फाननाय जादों बे खम रेटआव फाननाया खम रेट माने दिनै जों 250नि थाखाय होदों नालाय बे 250आ खोब जोंजों लोगोसे खाथि खालानि मानसिफ्राबो जाहाथे गोरोबनानै थानो हायो बेनि थाखाय आरोखि जोंखौल' नङाबा नाखौ एफा बोसोराव मोनबाय थायो हालादल गामिया होननानै हयथ' जोंखौबो मेगनबो साबायबायगोन नामा बिदि साननानै जोङो साननैनि थाखाय खम रेटआव जोङो नाखौ फाननाय जायो आरो बे उद्देश्यआ निस्सय फैगोन जोंहाथ' जोंनिया लामा खाथि नालाय हालादल फुख्रि थुलुंगाफुरि फुख्रिया निस्सय बेजों थांलाय फैलाय खालामग्रा मानसिया माबानानै ना हमनायखौ नुनानै बिथांमोनाबो बायना लाङो जों बिथांमोननि थाखायबो जोङो 250 रेटआवनो फानहरनाय जायो आरो जायफोर ना बायनो बा जानो गोसो बिथांमोननिसिम माबाफोर खावलायगोन नामा औ निस्सय खावलायगोन बिथांमोना जायफोरनाखि क'क्राझार बे ओनसोलाव थानाय थागिबि सुबुंफोरा जिहेतु हालादल गामिनि जिहेतु फुख्रि बिथांमोना थांलाय फैलाय खालामनानै नुलाङो आरो बिथांमोना निस्सय दिनै आरो गाबोननि समाव खम रेटआवनो नाखौ मोननो हागोन आरो बिनिफ्राय 3 थारिख 4 थारिखआव उनावहाय नाया दामा बारायगोन बे समाव बिथांमोना जुदि नाखौ जुदि बायनानै जुदि जाफैनो गोसो दङबा बिसोर जाफैनो हागोन आरोखि जोंनि हालादल गामियाव